लोगोफोरा थांगासिनो दं दायो ओमफ्राय जोंखौ आयं ओमफ्राय आरो आयं हौवा लिंदों आरोना जा आयं हौवाया दङ ओमफ्राय आयं मोनानो लिंदों थांनो होननानै दाखालि माने जों मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेयाव भिडिअ बानायनायखौ नुदों आरोखि ना ओमफ्राय बेनिखायनो दा जोंनियाव थांफिनगासिनो दङ दिनै नायलांबाय था लोगोफोर भिडिअ माबोरै जागोन ओमफ्राय जोंहा आयंआ माने खासिबारि गामि LP स्कुलावनो बायद' मावो गाहाय फोरोंगिरि जोंहा आयंआबो एसे ओरैनो आयंआबो जोंहा इन्दिरा हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरिमोन आयंआ दायो माने रिटायार जाबाय 2 बोसोरानो जाबाय रिटायार जानाया ओमफ्राय थांगासिनो दं आरो लोगोसे ओमफ्राय नै जा जोंहा आदै दङ आदै गारि सालायनानै दङ ओमफ्राय नै जा जोंहा हिन्दी इउटुबार दङ थांगासिनो दं आरोना लोगोफोर बिनिफ्राय 3 घन्टासो लायो आरोना लखिपुरनिफ्राय दा 8टायानो जाहैबाय जों 8टाब्ला 11टासोआव सहैसिगोन टाउन सफैबाय सिदा थांब्ला गुवाहाटि जायो नै मेघालया आगदाथिं थांनांसिगोन आरोना आगदाथिं हाबबाय जोङो दुधनाय टाउन सफैबाय दायो ओमफ्राय ATMआव हाबनो आरोना ATMआव एसे फैसा बरननाय नि आखाइ खालि जानानै दं मेघालयनि लामा होनबाथ' दाहानखा आरोना फारनिङानो बांसिन एखे नुयो नुनायालाय जायगायानो गिदिर गिदिरखा आगदाखौ हाबलांनांसिगोन दायो सालां बाजारा आगदा आगसिलै बावदों होननाया आन्दायहोगोलै मानसिफोरखौ फैलाना आगसिसो हाबबोनांगौ आरोना बे माबानिफ्राय रंजें होनोना बेखौ सालां बाजार सफैबाय नै गारि दोननो जायगा गैया एकबार दिनै बाजार दिन ना गारियानो गारिजोब आरो बाजाराव ओंखारनोसै दायो माने एसे नायनोसै आरो जायगाफोरखौ बाजारखौ माबोरै जायो बेखौ नाङालै गारियानो गारि लामा सालां बाजार माबादे नाय लोगोफोर आदै लामाया माबादे मोजां ना गिदिर माबादे नांदों सालायनानै मोजां मोनदों ना नै सासेया ओंखाराखै दाबो ओमफ्राय नै जा आयं दं दा जों बाजाराव एसे गिदिंसिगोन आरो बेसेबां 1500 जानथि होनोना बर'नि 1500 खालायनो फिसाया एसे दाम खम जागोन खोमा सालां मेघालयानि बर'फोर आबैमोना बर' रोंगोन रोङा बर'नो मा बिलाय इमाव मेघालयानि इमाव बङाइगावनिफ्रायसो इयावनो थाखायो ना इयाव रुम भारा थायो भिडिअ करि आছো ओमफ्राय मादियालाय बङाइगावनो मा होनो हारिगाव मा डिस्ट्रिक्ट गोलैयो हारिगावखौ मिथियासै क'क्राझार डिस्ट्रिक्ट इमफ्राय माबे जुमाय गोरान फानदों दे माइब्रानि गैया क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदोंनो या आबैमोन मादैमोना आरोखि इयाव रुम भारा थायो जाहैदों आरो एसे घुरायलाबायनोसै बाजारफ्रावनो बर'फोरबो दंफैयो आरोना बङाइगावनिफ्राय क'क्राझारनिफ्राय नुबायना लोगोफोर माबादे बेसेबां गोजाननिफ्राय माने बादे फानफैयो आरोना मोजाङानो खोथा माने बादे फैनो हायोब्ला नासपुति ओइलाय मा बुस्थु इयो बै सुमफ्राम बादिया मा बुस्थु ना सुमफ्रामा नासपुति बेदर मार्केट जाहैदों मार्केट अमानि फुरा लांनि माबा मा होनो जोगोनाथ बेसेबां खालाय लाखायो ओंख्ले जौसे लाबायनो
बिराद मोजां थाजा मैगं मोनो आरोना थांनो नागिरबाय नै लामाथिं फैबाय आरो दायो लोगोफोर सालां बाजारखौ नुबायना माबादे एसे गिदिरानो जायो जानायालाय आं केमेरायाव लाजोबनो हायाखिसै बारा माने बाजारनिफ्राय थांसै दायो माने वाटारफलाव नै आदैया सालायनो नागिरबायानो माबादि नांदों ओरैनो फैनानै बिराद मोजां मोनदों सिगां फैखांबाय आं आगोलाव माने सेकेन्ड टाइम आरोना जोंबो दाखालिसो फैब्रबदों ओमफ्राय नै दा सेकेन्ड टाइम जाहैदों सिगांनिफ्राय बहुद सोलायबायना माने दिनै आयंमोनजों फैफिननाय जाबाय आरोना जोङो बिराद मोजां नाङो जायगाफोरखौ नायनानै आरो जायगानि लकेसन माने लामानि लकेसनखौथ' मिथिखायो लोगोफोर बै मोनसे भिडिअ दङ ओरैनो वाटारफलनि थामनेल लागायनानै दोनदों आङो आरो लोगोसे सालां लिरनाय दंखायो बेयाव वाटारफल ओमफ्राय बेयाव थांनानै नायै माने लामानि लकेसनफोरखौ बिराद मोजां नुखायो आरोना नै दा थांसै जोङो माने वाटारफल थांफिनसिगोन दायो सेकेन्ड टाइम आरोबाव लोगोफोर नाय माबादि वाटारफल गारि गाखोनोसै आरोना सालां बाजारनिफ्राय गारि गाखोनोसै दा आयंमोना गाखोजोब्बाय एसे गोलोमोलै बाब गरमथार बिरादनो जाया ए जायानो लाबोदोंमोन आयं जागोन जाया जाबावगोन जायाखिसै जायानो लाखिफैबाय नै मोनफैबाय वाटारफल खाथिसिम एसे थाबायनानै थांनांखागौ एसे गोजानैनो नैजा थाबायलांनांगौ आरो गाहायावसो ना वाटारफला फैयो दैया ओरै बोहैलांगोन ओरै गाहाय जालांसिगोन गरमलै दिना बा दाहानखा जों थाबायलांगासिनो दं एसे मानि गोजानाव थाबायनांगौलै बिराद डाउनखा नै वाटारफला दाबो मेरला ओंखारबावनांगौ हाथायफ्राव बोरैबा माबानानै फिसिनानै दैजानो गिनांगौ दायो वाटारफल गाहायाव बा बरिया नांखायोलै सेकेन्ड टाइम फैबावब्लाबो नै बरिया नांखायो आरो फार्स्ट टाइम फैनाय बादिसो नांखाङो गोसोआव लोगोफोर फै नोंसोरबो बारा गोजान नङा बिराद मोजांखा आरोना फैबाय थानोसो लुबैखायो बिराद गोलोमबाय सान्दुं थिंखायनो बाहुबली दुगैनाय दै बाहुबली दुगैनाय बादि दैलै लोगोफोर नायनानै ला दाखालि माबाद्राय जादोंमोन दैया गिदिरद्राय जादोंमोन दा एसे फिसा जाबाय केमेरामेनफ्रा नै जोंना दै सेराव थानानै नै जि माने सेटाव फैयोना माने इमान गरममोन अब्लाबो माने थान्दा नांबाय आरोना दै सेराव थानायखाय सेटाव फुरानो सेराव थाबाथाय ओमफ्राय बिनि दैया नांनानै माबा मा होनो थान्दा मोनबाय आरोना दा बिरादनो एसे थान्दा मोनबायना माने इयाव ओंखारफैनानै थान्दा मोनबाय सेटाव नायदों थान्दा मोनबाय आरो ओमफ्राय सान्दुंबो नांलाना दा हनै दंफां लाइफां फुरा दङ नालाय ओंखायनो सान्दुं नांला थान्दा नांखायो आरोना गाहायाव आयं एसे माबा जाबायना थान्दा मोनबायना आरोना वाटारफलनिफ्राय थांसै आरोना माने गोजौथिं गाखोलांसै वाटारफला मानसि बारा जायाखै दिनै अब्लाबो नै दुधनैनिफ्राय फैदों दुधनैनिफ्राय बांसिन फैखायो बेयाव गाखोलांसै आरो दा गोजौथार फिथायनानै जाना बेफोरसो सेस
नोंखौलाय गोलोमाखै गोलोमबाय माने थ' हाला आंथ' नै आरजिबिनिफ्राय ओंखाम बै बोरैबा गोलैगोन ओमफ्राय आरो जा आदैखौ गोलोमाखै खमखि गोजौ गाखोनांगौ ओंखारनाय बा गोलें ओंखारलां हैस आयाव जाथारला फैनो हागोन लोगोफोराबो थाबैनो नङाब्ला नै रानजोबब्ला दैया रानजोबब्ला मोजां जानाय नंला हिनजावफोरबो फैयो नै दैलानो गरमथार जाबाय थांसै दै गारि गाखोनोसै दायो वाटारफलनिफ्राय नै गारिखौ बरनबाय आरोना दा गाखोनोसै सासे साना जागासिनो दं जा जानो हायो माबायदि दिनै देन्जार गरम बे देन्जार गरम आं दुगैलायबाय दुगैनानै एसे गरमलायबाय सफैबाय दायो नै दुधनाय सफैनानै बाजै हटेलाव हाबसिगोन दायो नै मोखां सुनसै बिराद बोरैबा मेंखा जाजोब्बाय मेंबायना फुरा जाया र' सुनानै दं ओंखाम जानो जिरायबाय दायो बोरमा फैबाय नै दासो बोरमाखौ जानायदो मोजां माबायदि जादों गोथावानो ना आं गोथाव मोनगोन मोनाखै बोरमाखौ गोथावानो ना जाग्रोनोसै लोगोफोर दायो जाखोलै हा बोरमा आरो हारसिंसो जिरायदों बियो नै जायो मोनजागासिनो दं हटेलाव जाखांबाय बोरमा बेदरजों मोजांथारलै बिरादनो बोरमाजों जानो नै बाजै हटेल एसेल' हाबबोनांगौ नै बाजै हटेल आगदाथिं हाबबोनांगौ आरो बेयाव मोनबाय दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि नांखो मोजां नांदों जानो हागौ ना नेटसो कमेन्ट खालाम ओमफ्राय सालां टाउनखौ नायनानै माबायदि नांखो सालां बाजारखौ कमेन्ट खालाम आरो ओरैनोथ' लामानि लकेसनफ्रा बिराद मोजांखा आरोना सालांनि थांनायफ्रा वाटारफलफ्रा दांखा आरो मोजांखायानो सोरबाफोर थाङोब्ला माने दुधनायनिफ्राय बारा किल'मिटार जाया 70 किल'मिटारल'सो जायो दुधनायनिफ्राय बारा गोजान जाया आरोना ओमफ्राय लामानि लकेसनखौ आं दिनैनि भिडिअ माने देखायनो हायाखिसै आंनि मोनसे भिडिअ लाखानाय दंखायो मोनसे अलरेडि माने आंनि इउटुबाव अल भिडिअ थांनानै नायनो हागोन आरोना थाम्बनेल होखानाय माने वाटारफलनि आरो लोगोसे माने सालां लिरनाय दंखायो टाइटेलाव थांनानै नायनो हागोन आरोना माने अल भिडिअ नायनानै आंनि बे सालां थांनाय भिडिअखौ होमब्ला लामानि लकेसनखौ नुनो मोनगोन आरो बेयाव बिराद समायना आरोना लामाफ्रा दाहोनखासै बिराद भिउआनो मोजांखा आरो ओरैनोथ' वाटारफलखौ दाहोनखा बिराद मोजां सोरबाफोर थांनो लुबैबाय आरोना ओमफ्राय आङो लामानि लकेसनखौ नायनो हागोन माने मोनसे भिडिअआव आं सिगांनो बानायखाबाय नै ओमफ्राय इयो दा सेकेन्ड भिडिअ जाहैबाय आरोना सालांनि 2 किल'मिटार जायो आरोना दुधनायनिफ्राय ओमफ्राय सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव दिनैसो साबसक्राइब खालामनानै ला अल बटनाव सोनानै ला माने बिदिनो गोदान भिडिअ नागारबा नटिफिकेसन थांनाय बादि ना मा होनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय